दे बिहामजो नों हाबा जानानै माबायदि मोनखो खिन्थानानै होदो दे हाबा जानानै माबायदि मोनखो आइ मंख्लें हेलो एवरीवन लोगोफोर आंनि चेनेलाव आं बयखौबो बरायहरबाय ओमफ्राय जोङो दायो आङो दायो गामियाव थांनो नागिरदों गामियावहाय सासे बुरि थैनायनि दसा श्राद ना मा होनो सारादुबो होनो आरो बेलेगाव जोंनिथिंजाय सारादु होनो ओमफ्राय बे सारादुआवहाय गाबोन सारादु जागोन नालाय ओमफ्राय माइरं दालि हैनो नागिरदों आङो माने गामियाव नेमखा आरो माइरं दालि हैनाया सेरनै हैनांगौ आरो माइरंखौ ओमफ्राय दालि आधा केजि हैनांगौ ओमफ्राय दा बेखौनो हैनो थांनो नागिरदों आरो आं नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामलांसै नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थादो नै आं दायो अलरेडि सोना लाखाबाय बेयो मा होनो दालि आधा केजि ओमफ्राय माइरं सेरनै बेखौ हैगोन आरो आङो गाबोन सारादुनि थाखाय ओमफ्राय दायो माने नेम खाथार आरो हाबा बा सारादु ओमफ्राय हाबा जाबाबो माइरं दालि हैखाथारनांगौ आरो बयनिबो न'खराव ओमफ्राय दा आङो लाबाय आङो नै ओमफ्राय आं थांगासिनो दायो न'बो मोनसिगोन गामि गेजेरावनो बिसिना न'आ ओमफ्राय जायनाव सारादु जागोन बे न'खरखौबो नुसिगोन नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो नै सारादु जाग्रा न'खरखौ मोनबाय आङो खामानि मावलागासिनो दंथारो सेंग्राफ्रा खामानि मावग्राफ्रा सारादु नालाय बारा मोजां डेक'रेसन खालामनाय गैया आरो हाबा बायदि ओमफ्राय जोंना सारादुआ गुफुर जिसो सोङो आरो दासो खोनखांदों दा खामानि मावबाय गरसेबो मोननो थाखाय बिराद देरहाय जाथारबाय ओमफ्राय आङो माइरं दालिखौ होना फैखांनानै ओमफ्राय जोंहानि बिखुनजो सासेनाव हाबफैबाय आरो ओमफ्राय नैबेयो बिखुनजोनि फिसाजो बियो हाबा जाहैनायमोन ओमफ्राय न'आव फैदों आरो ओमफ्राय बिनि नामानो जाबाय रानु मण्डल रानु होनो आरो ओमफ्राय जोङो रानु मण्डल होनफादेरो जोङो ओंखायनो ओमफ्राय नै माखौ लाजिखो नोङो जेन'बा एसे लाजिखा मिनिखा दे थ' फाक्कासे आंखौ दा होखा थ'लाय गैया एसे मोनलांदोंमोन लोगोफोर आङो दिनै एसे थङालि जादों ओंखायनो मिथिबायना थ'लाय माइरं दालि हैनायानो गामि गंसे बेरायजोब्बाय आङो दिनै केमेराखौनो जिखियो बिबोनांफ्रा नै आंना एसां मानसि नुनायाव सोरबा गिया जायो खान्दा दानो भिउसानो जाया आंना मिथिबायना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो इसिबां मानसि नुजानो गियोना नै गंनानैसो जि गाननायसोबा आंहा जेबो नङा जि गानबाबो मालायफ्रा खथ्थ' फिसा गाननानै देखायलाबायो दे नों गामियाव मासि इन्टारेस्ट बा बिसोरजों जि मिनिनांगौ मिनिखाबाय आङो आं लाइभआवसो र' दा लिपस्टिक लगायनांगोन आङो दे होदो दे मेवबायसो आंनाव दे मोनसे थौबैथिं थाबायलांसै दसे होबाय दे गामिनिहाय जोंहानि ओमफ्राय मा होनो नैबे सासेया बिबोनां जायो ओमफ्राय नैबे जाबाय बिजिरनि हिन्जाव ओमफ्राय बिजिरा आंखौ बिमादै जायो आरोना ने बे जाबाय बिजिरनि हिन्जाव ओमफ्राय बै जाबाय नोंना बोरायनि नामा मा नामलाय राजा
खुगा हमथेनाय मिनियाबा जि गाज्रि नुयो आंखौ हाराव रावनो मासे गाज्रि हाथायानो हाराव राव ओंखायनो हमथेनानैसो मिनियो आङो दे बिहामजो नों हाबा जानानै माबायदि मोनखो खिन्थानानै होदो एसे दे हाबा जानानै माबायदि मोनखो बिसिना मेन गामिया मा गामि मोनलाय नोंसिना थाबायदोबा एसे ओइसिथ' दे हाय लाजोब्बाय आङो दे मेन गामिखौ खिथादो माने नैबिसिना बिहामजोना बावरिफोर जायो नालाय आङो माने आं रायलायसै दे खिन्थाना होदो आरो सुरुगा दे बे भिडिअ केन्सेल खालाम आं रायलायगोन जाखानायसो दे नोंहा जायगाया मा जायगामोनलाय आंनाथ' जायगाया बङाइगाव ओमफ्रायो खैला मैला होनो आरो गामि खैला मैला औ नों होमबालाय नोंखौ सिनायग्रा दङ साबसक्राइबार लोगो दङ नों खैला मैलायाव खैला मैला होनो आरो ने ओमफ्राय हाबा जानाया खै बोसोर जाखो खिन्थादो एसे हाबा जानाया 2 बोसोरनि एसे बारा जाबाय 2 बोसोरनि एसे बारा जाबाय आरो हाबा जानाया ओमफ्राय दा मालाय सिख्लाफ्रा हाबा जाबाबो बिहामजोआ गारहैनो ओमफ्रायो बिखुनजोआसो बिहामजोनिफ्राय सिख्लासिन सोरनिया बिखुनजो होनबाथ' मा जागोन माने उन्दै दिसुनुगोन माने बेखौसो ओमफ्रायो आंनिफ्राय सिख्लासिन होमबालाय आंखौसो होनदों आंलाय मेन बिखुनजोखौसो होनदों सानदों नोंखौसो होनदोंबा नोंखौसो थ' थांसै होमबालाय मिनिनांसिगोन ओमफ्राय जोङो अबाव थांगोन दायो दाथ' दसे बेलासिनि बारहावा जाग्लांनाय ना मा होनो बारहावाखौ जाग्लांनाय मा होनगोन बिदिखौ इभिनिं वाक खालामदों जोङो दसे ओमफ्राय बेबो ना ओमफ्राय बिजितनि हिन्जाव बिहामजो जायो आं बेखौ ओमफ्राय आं बेखौ बिखुनजो जायो ओमफ्रायो माने बिहामजोनिफ्राय बिखुनजोखौसो माने सिख्लासिन नुयो आरो नुलायफो नंगौ नुवा माथो जि इन्टारेस्ट जों गामिया जमा जमा ने रानु मण्डल बिराद मोजां रानु मण्डल नाम बेना सिंगार रानु मण्डल ओमफ्राय ओरैजाय फैगासिनो दङ बिखुनजो जायो सासे मामि जि मेथाइ हर मेथाइ लाबोखै दखाननिफ्राय लाबोखै फना मेथाइ बेदरसो माबायदि बिखुनजो एसेबो अननानैबो मेथाइ होला नामा हरबा हर जानो थाखोथाय मेथाइयानो एलाय दंमारोसो ओंखारमारसिगोन अबे आइ फखरि साहा लिंदोंमोनहाय होमबालाय नोंसिनाव लोंहैसै होदो थ' है गाइखेर साहा नंगौना नङा बिबा गाइखेरसो थ' होमबालाय इसिनाव ओमफ्राय दा थाब दुङाबालाय मा खालामनांगौ मा मेथाइ है मालाय माबाया जोथोना जागोन नां जाया ओरैनोसो होनफ्लादों आं मोनथाम दं जाम्बि मोनथाम दङ होमबालाय फिसा फिसा बोखावदो दे आं बोखावनोसै बोखावदो मानोलाय जोंखौलाय लालाबायखि बोखावदो राननो बोखाव नायखायोबा आं नैबे थफाफा बिजौखौसो जागोनहाय आखाया मोनामदों थावनो जाबायबो जालाबो फैदो रायखसफ्रा जाबाय लामा लामा बिनानै जागारगारबाय बिसोरो रानु मण्डल जादो दे आंबो नै फिसा सिंग्रा बिजौखौ जाबाय आङो जंफाफार थानायखौसो बोरैबा अरसन मोजां मोनलायलाङो आङो नांगौबा नै जासनसैसो दा जाबावनोसै होमबालाय जंफारफारखौ फैदो ललितामोनाव थांनो दसे जोङो बे आइमोनाव दानि मेथाइ होनाया बिसिनाव साहा लोंहैनोसै लोगोफोर ओमफ्राय साहा लोंनायखौबो दसे नोंसोरनो देखायनोसै इन्ट्रेस्ट दंबा नायलांनो गोसो दंबा नायलांबाय थादो जोंनि साहा लोंनायखौ ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामदो आरो अननानै आयै लोंनाङाबाबो जासिगोन नामा दुंबाय र' होमबालाय दसे नेनानै लोंलांसै नै आइया जि गोथाव साहा फुदुंना होबाय जोंनो ओमफ्राय जोङो दायो लोंसै आरो सिंग्रा थरनै ओमफ्राय नेमखि ओमफ्राय नैबे साहा बारा साहापात होहोआखै आङो माने बांद्राय साहापात होबा थावा नालाय आं बारा मोजां मोना आरो बांद्राय साहापात होबा ओंखायनो एसेल' होदां
फुरलाला नुनाय आरो दे लोंदो बिराद मोजांहाय आइया जि जोंजों हेपि दे लोंबोदो दे लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला जायफोरा आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना होदो बाल ओमफ्राय साबस्क्राइब खालामनायालाय माथो लस जानो नङा होमबा ओमफ्राय 3K खालामनोनो हाया आङो दाबो साबस्क्राइबारखौनो ओमफ्राय जि नाजायो जाया माबा खमायफिनोसो मालाबा समाव आरो मालाबा समाव बारायो ओमफ्राय 3Kखौनो जानो रोंला आंना साबस्क्राइबाराबो ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय गुड इभिनिं बयनिसिमबो गोजोनबाय नायनायनि थाखाय